सानसेनि गेजेरावनो गोबां मावबिथांखि बेखेवदों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। थांनाय बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों बिटिसिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो ओनसोलफोराव समान जौगाथायनि बार होनायनि रादाय होनाय बायदियैनो दिनैनि बिटिसि सरकारा सानफा एफा बायदि मावबिथांखि बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै फिन बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा 69 नं अदालगुरि बिधानसभा बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया गावनि बियाबनि सिङाव बायदि मावबिथांखि लुफुंनो थाखाय अन्थाइखाम्फा बेखेवनायजों लोगोसे बनगुरुम अरगें गेलेग्रा फोथारनिफ्राय खोला फारसे माजुलि बाथौपारा जानानै माजुलि ग्रेन्ड थांनाय लामाखौ सीसी ब्लक खुंफुंनो थाखाय अन्थाइखाम्फा बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव अदालगुरि जिल्ला इउपिपिएल हान्जानि गाहाय नेतारि रथेन्द्र दैमारिजों लोगोसे चनिरपुर बिसिडिसिनि मासिगिरि एन्टनी मोसाहारि, चनिरपुर प्राइमारिनि आफादगिरि प्रलिप बाग्लारि, माजुलि आरो बनगुरुम ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। दिनै फुंनि 9 बाजिनिफ्रायनो गोबां आसनि आरामन खालामनो गोनां बेखेवनायजों लोगोसे जोबनाय खामानिबो बेखेवनाय जादों। मोनसे लामा इउटि मेन रडनिफ्राय साहा अरला खासिबारालागै दोंसे सीसी ब्लक लामा बे कमप्लिट जाबाय, बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय। अबयसे गेजेराव माखासे कालभार्ट हारि बानायनो गोनां दं, बे स्किम माबा एस्टिमेटआव गैयामोन, खिन्थु थेवबो बेखौ दा एस्टिमेट सोनानै रानिं वर्किं एस्टिमेट बानायबाय, बे मावफुंनाय जासिगोन। ओमफ्राय नेक्स्टआव जों मोनथाम बागानाव जगन्नाथ कमिउनिटि हल काम स्किल ट्रेनिं सेन्टार बेबायदि मोनथाम बागानाव आधा हिला गायसननाय जाबाय। मावगोनसो मावाखै, खिन्थु बेखौ मावनो थाखाय दिनै अन्थाइखाम्फा गायसननाय जाबाय। मोनसेया पानेरि बागानाव, गुबुन मोनसेया हाथिगर बागानाव आरो मोनसेया करामर बागानाव। बे मोनथाम जगन्नाथ कमिउनिटि हल काम स्किल ट्रेनिं सेन्टार बे मोनथामखौ जों दिनै आधा हिला गायसननाय जाबाय अन्थाइखाम्फा। दिनै नैबेहाय सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव माजुलि ग्रान्ड एलपि स्कुलनिफ्राय अरगें सौखालागै स्टेट गभर्नमेन्टनि स्किम हिसाबै सीसी ब्लकनि लामा बेखौ बानायनाय जादों। बिनिबो दिनै अन्थाइखाम्फा गायसननाय जाबाय। लोगोसे उदालगुरियाव बेहाय बिडिएफ केम्पआव मोनसे फ्रि मेडिकेल चेकआप केम्प जादों, बेखौ बेयावबो दिनै मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै थांबाय। बेबायदिनो जों नैबे मास मोनसेयाव जोंनि बिटिआर सरकारनि आन्दाराव जिखिनि खामानि जादों बे गासैबो खामानिफोरखौ जेरावहाय कमप्लिट जाबाय बेखौ जों इन'ग्रेसन खालामगोन आरो जिफ्रा जागायजेनगोन बेखौ जों आधा हिला अन्थाइखाम्फा गायसननानै बे 100 डेज जोंहा मोनसे प्रग्राम लादों बिटिआर सरकार। बे 100 डेजनि भितराव जों बे जेसेबां खामानि जोंहा दं, जेसेबां प्रजेक्ट स्किम जों लादों कमप्लिट जानायखौ जों बेखेवगोन आरो बानायनो गोनांखौ जों अन्थाइखाम्फा गायसनगोन। आरो दिनैबो बिनिनो पार्ट हिसाबै, बे हाबाफारिनिनो पार्ट हिसाबै जों बे हाबाफारिखौ लादों। दिनै सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव गोबां खामानि जालांबाय, लामा गोबां बानायनो गोनां दंबावो आरो जों बानायलांबाय थागोन। बेनिफ्राय जोंहानि बेवहाय कमिउनिटि टयलेट बानायखांबाय मोननैसो जायगायाव। बेनिफ्राय नलेज सेन्टारबो इतिमধ্যে कमप्लिट जाबाय, बेखेवनाय जाथ'वाखै। आरो लामा गोबां बानायखांबाय, खिन्थु बेखेवनाय जायाखै। बेबायदि हाबाफारिफोर दङ, बेखौ जों उनावनो फारि फारि मावलांगोन। जों रायजोखौ बेखौनो खावलायदों जे जिखिनि अभाब दं, जिखिनि आंखाल दं, बेफोरखौ सरकारनो मिथिहोनो थाखाय खावलायदों, जाहाथे जों बेफोरखौ मावलांनो हायो। रायजोफ्रा क'अपारेट खालामबा सरकारा मावनो हायो जेबो खामानि गैया, माथ्र रायजोफोरनिफ्राय जों क'अपारेट नागिरो, मदद आरो हेफाजाब नागिरो, जाहाथे जों जोंनि बे ओनसोलनि गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांजोबनो हायो। बे दैसाया दलङाथ' जासिगोन, इतिमধ্যে टेन्डारनि प्रसेस जाबाय बे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय। 2 बोसोरनि सिगाङावनो बेखौ नाजावना लादोंमोन, खिन्थु फान्ड बारा गैबाङैखाय बेखौ बानायनो हाथ'वाखैमोन। खिन्थु इतिमধ্যে बानायसिगोन, बेखौ इतिमধ্যে प्रसेस स्टार्ट जाबाय, टेन्डार हयथ' जासिगोन बावैनो। बेनिखाय बारा सिन्था खालामनो गोनां गैला। आरो
बे दलङा जायोबा जोंहा रायजो राजाफ्रा माहालागै सान्तिपुर सकालागै मेगन मिसिंना थांनो हानाय जासिगोन आरो